दसे थांदों। सोरनाव फैया? बाजै माजों फैया? माजों फैया? माजों फैया? दादाजों थांदों। हा? दादाजों थांदोंलै बाइकजोंहाय। थांबा न'आवहाय? नङा जाबाय। माबासो जालायहैदोंमोन नामा? ए मैनागुरियाव औ। दसे थांदों। सोरनाव फैया? बाजै माजों फैया? माजों फैया? माजों फैया? दादाजों थांदों। हा? दादाजों थांदोंलै बाइकजोंहाय। थांबा न'आवहाय? नङा जाबाय। माबासो जालायहैदोंमोन नामा? ए हा? नङालाय गोदाव सोरावनो। हा? गोदाव सोरावनो थायो नङा। बेफोरबो गोदान हिनजावफोरखौ फोथायजाथारा। ए आरो गिलायलाङो। ओमफ्राय दा मा खालामनांगौ नोंनिबा? आंलाय मा मिथिगौ? आंलाय मा मिथिगौ? मिथिगौ नामा? हाब दिनैसो आंजों फन रायलायबायलै नोङो, नङाबा दैसोम गिलायलाबायो। गावनो हरा गावनो हमा। आं एखमबा बेस्थ' थायोना ओंखायनो। जोब्बाय। ओरै माबाबा ओरै गाज्रि मोनो ना मानसिफ्रा फन रायलायबाय थाबा ओंखायनो। जोबथ'वाखैलै। दा थिगैनो दंखायोना? गोजौ नार मोनबाय। खाथारा दं मोजाङै? खाथारा दंखायो मोजाङै? यही नहीं अभी और सुनिए। माबायाव बेसेबां दंना एसे एसे? गलाब ना गुसुं गुसुं? गुसुं गुसुंसो। एसे जायो गैयानो। आराम नुयो होनदां नुयोबा।